खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव गोबां माने ससियेल मिडिया आरो माखासे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा गोबां माने बिथांनि सायाव आसा खालामनाय मिजिंथिनाय बाथ्राफोरा बेरखांगासिनो दं। थारैनो जुदि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जेरैबायदि फोरमायदों जे फैबाय थानाय समाव गोदान जेनेरेशन लाबोनायनि बाथ्रा बुंदों, गोदान दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफादाव दानि जेनेरेशननि दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै खामानि मावहोनांगौ होननानै बिथाङा खावलायदों, गोदान दैदेनगिरि लाबोनांगौ होननानै बिथाङा खावलायदों। बेखौ नोजोर होनानै बे समाव बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मोसाहारि बिथांखौ फोरमायदों जे दिपेन बर'आ जायखिजाया दोलावनो थाया मानो, जायखिजाया हानजायावनो थाया मानो, जिखि मावा मानो बिथाङा हारिनि समाजनि खामानि मोजां मावलांनांगौ बे बाथ्राखौ बुंदों एबा बे बोसोनखौ होदों बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मोसाहारि बिथाङा। माबे दोलोआव जगदान जाहैनो हागौ, माबे राजखान्थि दोलोआव थाहैनो हागौ एबा माबे बिथिङाव थानानै समाजनि हारिनि सुबुंनि खामानि मावगोन बेखौ गोबांनि गोसोआव गोबां माने सोंथि सिखारबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेखौ नोजोर होनानैनो बिपिएफनि एमसिएलए फ्रेस मोसाहारि बिथाङा दिपेन बर' बिथांनि सायाव गोबां माने बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि सायाव फ्रेस मोसाहारि बिथाङा माबायदि बाथ्रा बुंदों जों आबुङै खोनासंना लानि। आंहा बिनि सायाव जेबो बुंनांगौ दरकार गैया, बिथांनि व्यक्तिनि खोथा। मानोना बिथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि महरै मावबोदों, बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स दङ। ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा बिबान एंग्लायनानै राजनितिकआव हाबो ना बिथाङा गावनि व्यक्तिगत जिबनाव माबा मोनसे मोजां एजेन्डा लानानै ससियेलनि खामानि मावो बिथांनि खोथा। ओंखायनो आं बेहायनो बुंगोन बिथाङा मा मावबाय थादों, बिथाङा जाय राजनिति दलाव थाङाथों मानो बिथांनि जिबना जाहाथे साक्सेस जाथों बेखौनो खावलायगोन आरो। आंहा बिनि सायाव जेबो बुंनांगौ दरकार गैया, बिथांनि व्यक्तिनि खोथा। मानोना बिथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि महरै मावबोदों, बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स दङ। ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा बिबान एंग्लायनानै राजनितिकआव हाबो ना बिथाङा गावनि व्यक्तिगत जिबनाव माबा मोनसे मोजां एजेन्डा लानानै ससियेलनि खामानि मावो बिथांनि खोथा। ओंखायनो आं बेहायनो बुंगोन बिथाङा मा मावबाय थादों, बिथाङा जाय राजनिति दलाव थाङाथों मानो बिथांनि जिबना जाहाथे साक्सेस जाथों बेखौनो आंहा बिनि सायाव जेबो बुंनांगौ दरकार गैया, बिथांनि व्यक्तिनि खोथा। मानोना बिथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि महरै मावबोदों, बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स दङ। ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा बिबान एंग्लायनानै राजनितिकआव हाबो ना बिथाङा गावनि व्यक्तिगत जिबनाव माबा मोनसे मोजां एजेन्डा लानानै ससियेलनि खामानि मावो बिथांनि खोथा। ओंखायनो आं बेहायनो बुंगोन बिथाङा मा मावबाय थादों, बिथाङा जाय राजनिति दलाव थाङाथों मानो बिथांनि जिबना जाहाथे साक्सेस जाथों बेखौनो खावलायगोन आरो। आंहा बिनि सायाव जेबो बुंनांगौ दरकार गैया, बिथांनि व्यक्तिनि खोथा। मानोना बिथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि महरै मावबोदों, बिथाङा गोबां एक्सपिरियेन्स दङ। ओंखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा बिबान एंग्लायनानै राजनितिकआव हाबो ना बिथाङा गावनि व्यक्तिगत जिबनाव माबा मोनसे मोजां एजेन्डा लानानै ससियेलनि खामानि मावो बिथांनि खोथा। ओंखायनो आं बेहायनो बुंगोन बिथाङा मा मावबाय थादों, बिथाङा जाय राजनिति दलाव थाङाथों मानो बिथांनि जिबना जाहाथे साक्सेस जाथों बेखौनो खावलायगोन आरो।